नै माथो आंनि जिउखौसो लोगो मोनलायबाय। जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो थाबायना ओइ सिखोला। नै साला माथो दाखुखौसो लोगो मोनलायबाय। बहा थांनोब्रा आंनि नाफारि सना? ओइ आंखौ जातपात सना होनबाय थानानै नोङो। आं थांनाय थाङैखौलाय नोंनोलाय मा होनो? बांद्राय सना सना होनबाय थाखा नाङा। बांद्राय सना सना होनबाय थायोबा दा आंनि सेन्देलनि नाम्बारखौ नोंनि खावलायाव सिथाबहोगोन आं, मिन्थिबाय? आयौ बाला इमान रागा मा जायोब्ला नोंलाय नाफाति इमान रागा जोंलायोजे? हामालै सना बिदि फुंजामुथि रागाजोंनो। साला फुंजामुथि नोंखौसो लोगो मोनलायबाय। साला दिनानो गाज्रि थांगासिनो आंना दिनैना। आंखौ लोगो मोनबा गाज्रि जानो हामानोसै। आं नोंखौ लोगो मोनबा दा आंना दिनासो मोजां जायो, मिन्थिबाय? बेनिखायनो नोंखौ आंनि न'आवनो लांना दोनहैखानोसै आं। नोंखौ फुंजामुथि नुबाय थानायनि। नोंखौ फुंजामुथि नुबाय थायोबा आंना दिना मोजां थांगोन ना। ओमफ्राय नोंखौ फुंजामुथि नुना आंना दिना गाज्रि जागोन जे, बेलाय मा? जायाब्रा मानो गाज्रि जालाबायनोसै। आं बेड लाक नङाथ', आं गुड लाकसो। नों मिन्थिया नामा? आंखौ नुबाथाय नोंना दिनासो मोजां जासिनगोन। जाया आंना, नोंखौ नुबाथाय एकदमबारे गाज्रि जाखायो आंना। हामानो बिदि बुंब्रा नाफाति आगै, बिदि बुंनो हामाथ'। मा हामासै? बुंबाय थागोन आं बिदिनो। मा बुंबाय थागोन? ओमफ्राय बिदि फुंजामुथि मा हारसिं हारसिं बेरायलाबायबाय थादों नोंलाय? आंहा बेरायदों आरो, नोंहालाय मा जादों? मा जादोंनि खोथा नङा। बिसिना हायलुआ गोथै बिनानाव हायलुआ किडनेप जाबायनो, किडनेप। मा? हायलुआ किडनेप जाबाय? बेफोरखौ मा बखिलाबायदों नोंलाय? आं बखिलाबायाखै, नोंगौ खोथाखौसो होनदों आं। बेनिखायनो नोंखौ साबधान खालामदों आं। हारसिं हारसिं दा बेराय होनदों आं नोंखौ। नोंगौना नङासो मोनलायलांबाय हां खोथाखौनो। नोंगौलाय नोंगौ, किडनेप जामारबाय हायलुआ। मा फोथायाब्रा? ओमफ्राय नोंलाय बोरैथो मिन्थिखो किडनेप जानायखौलाय? आं माने मैया हरसेया गोथैजोंनो दंफायो नालाय, गोथै आरो रामोनदाजोंनो, बेहायनो मिन्थिबाय आं। बिदिसो नामा? ओमफ्राय मिन्थियाखै हायलुआ बहा दं? मिन्थियाखै बेबा बहा दं। मैया किडनेपारफोरासो कल खालामदोंमोन। किडनेपारफोरनो 6 लाख नांगौनो, 6 लाख। बिनिखायनो नोंखौ साबधान खालामदों आं। हारसिं हारसिं दा बेरायलाबाय। आरो नोंहा किडनेप जाबा आंहा 6 लाख गाहाम गैया नोंखौ बायख'नो थाखाय। बेनिखायनो साबधान जा गथ'। आं किडनेप जाबालाय नोंहालाय मानो बायख'लाबायनोसै? जेन आं गावनाव बिहरगोन आरो ना फैसाखौ। गावनावसो 6 लाख गैया जालायबावो। आरे जाम्बि, आं नोंखौ मोजां मोनो नालाय, बेनिखायनो आं नोंखौ बायख'गोनब्रा। नों टेनसन खालामना। दा बायदियाव किडनेप जाबाबो आंसो बायख'गोन नोंखौ, मिन्थिबाय? नांथारा आंनो नों बायदि बायख'नायखौ। नाङा? नों दा बायदियाव किडनेप जाबा नायगोन दा सोर नागिरगोन नोंखौ। आंसो नागिरगोन नोंखौ, आंसो, मिन्थिबाय? नोंजों बिदि खोथा रायलायबाय थानो सम गैया आंहा। अगा आंनि लामाया, आं थांनोसै। आइया मासे अख्राब्रा बे सिख्लायालाय। दा बायदियाव किडनेप जाबाबो लस गैयासो मोनलायलांबाय आं। खिन्थु मा खालामनो, आंनि गोसोआबो बेखौसो मोजां मोननांगौ जाहैबाय साला। जायालै बे गोसोजोंबो साला। सोरखौ मोजां मोननांगौ, सोरखौ मोजां मोनफ्लाङो साला। आंहाबो थांनांसिगोनलै बिनिफ्राय, नङाबा दा खान्थालखौसो लोगो मोनफ्लांगोन आं। आयै आफा दालाय मा खालामो? मा खालामनोसै, फैसाखौनो हैनांसिगोन दा। जेबायदि बिदों बिदिनो हैनांसिगोन दा। आंनि फिसायासो मिन्थियो गाव माबायदि हालोदाव दं। होजोंबा मोनजादोंना मोनजायाखै। थां फैसा हानै थां एकाउन्टनिफ्राय। गोख्रै फैसा लांनानै बायख'हैनांसिगौ। थांदो गोख्रै, आंनि एकाउन्टनिफ्राय गोख्रै 2 लाखसो हानानै लाबोदो। थांदो गोख्रै। एटिएमआलाय बहा दं? बे आंनि खर'सायाव दं। थां गोख्रै लानानै थां। औ जागोन दे। नै सारा दासो सफैदों। बहा थाङामोन नोंसोर, हो? बहा थाङामोन? बहा थांनो? मैयानो खोन्थाखायाखै आरो आधार कार्ड अफिसाव थांदों होननानै। आधार कार्ड कारेक्सन खालामनाया सानसे आरो हरसे गाहाम लायो ने? है लाया, माथो दसेनो जादों। आच्छा, दसेनो जायोबालाय बहा थाखो नोंसोर हरसे गाहाम? बहा थाखो? है गारि गाज्रि जादोंमोन, बानायनो हायैखाय हरसे थाबोनांबाय। आच्छा, बाहानाफोरखौथ' डेन्जार बानायनो रोंखागौ माथो नोंलाय। होद मा बाहाना बानायलाबायनोब्रा, नोंगौखौसो होनदों दा आंलाय। नोंगौ बाहानासो बियो, बाहानासो खालाममारदों नोङो। बहा थाखो नों बे सिख्लाजों हरसे गाहाम, हो? बहा थाखो? होद मेंनायफोराव मा जाय बुङोब्रा नोंलाय। बा सोंनायफोराबो जायसो जालायबावबाय। बुंनोथ' हाला नालाय गावहा बहा थायामोन। बे सिख्लाजोंनो हर थानो होननानै थांखादों ना नोंलाय, हो? बुंनोसो हायाखैमोन नोङो, बेनिखायनो आधार कार्ड बानायनो होननानै थांफादों नोंसोर। होद आंखौ मेंनायाव जातपात बुंनानै नोङो। मा हर थानो थांलाबायनो, मा जातपात सानो नोंलाय? बे सिख्लाखौथ' एकदमबारे आखलखौनो मोजां मोनखायाखै आं।
ओइ मालायखौ जातफात होनबाय थाङा दे नोङो होनखाबाय दा गारि गाज्रि जादोंमोन मा बुजियाब्रा खोथाखौलाय बा बेखौ बुंबाबो रागा जोंलायो गोसोथोयो ना डाइरेक्ट आंलाय मानो गोसोथोलाबायनांगौब्रा बेखौलाय जातफात होनना दै नोङो जातफात होननो लाजियासै नोङो मालाय सिख्लाजों गथायलाबायनो होद आंखौ जातफात होनबाय थाङालै मेंनायफोराव हगार दान मासथिनि र' बे सिख्लाखौबो गारखि आं रायथारगोन आं बे सिख्लाखौबो लोगोल' मोनथों र' मालायनि हौवा सिख'ग्रा बियो सालिया र' फैथोंल' लोगोल' मोनथों आं बिखौ थिगसे रायखागोन आं बिखौ बै सिख्लानो ओंखामफोर हैनाय जादोंना जायाखै गैयालै बस हैनाय जायाखै माइरं गरसेबो गैला माखौ संनानै जानोसो जालांबाय आं टेनसनसो जाबाय आं था दाख्लै खावनानै लायनाया जोब्बायबो नामा जोब्बायथ' आरो बेनो थाबाय थायो नङा सोरबा बे माइरं एसेल' खावनायालाय गैलाबालाय थां अब्लालाय खावनानै लायबावदोब्रा एसे एनै सोरनावबाफोर ओइ आं खावैला बोरैबा हमजानांगौबा जोंहासो रामदुलाय होजागोन फैसा थाइसेबो गैथारला आरो नोंनाव एसे एनै बायहैनो आंनावलाय बहा फैसा नुबाय थायोब्रा नोंसोरलाय गैया आंनाव थाइसेबो थाखा गैयाबालाय बिदिनो था उखैथाबनानैनो आंनाव 10 थाखासो दं बे 10 थाखाजोंनो बै सिख्लानो मेगि बायनानै संनानै हैनोसै आं ओमफ्राय जोंलाय मा मोनजागोन गैया जों जेबो मोनजाया गैया नालाय बिदिनो उखैथाबनानै था आं थानो हाथारगोन नालै बिदि आं दसेनो ओंखाम उखैयो आंनि मोदोमखौ नायनो हाया नोंसोर आंलाय बोरैथो थानांगौ बिदिलाय जेबो जाया फामानोलाय जोंलाय मा मिथिगौसै नों माबोरै थायो थांब्रा अननानै मानसिफोरनाव एसे एनै खावनानै लायदोलाय आं थानो हाथारनाय नङालै ओंखाम गैयाबा सयथिबो होद जों हले खावैलालै जों हले थानो हाखायो ओंखाम जायाबाबो नोंहासो बोरै थायो थाथ'दो बिदिनो फैसा मोनजासे आंनाव 10 थाखा दं बे 10 थाखाजोंनो बै सिख्लानो मेगि बायनानै संनानै होफैनोसै आं